sung ke tini bubagrani ringmumbai boni sini kita terpelain tay constitution solution ni bagoi sini khumulungo mass gathering nai ajagao sung thana bagoi okumarghat station sung jotono sung Unupati district tay north nongni Unupati district bosuk jona borok rok thanani baga apato sini ojagao tabuk sak pojonto sung sahimeya haifano sung tabuk sak pojonto 2000 rok borok obahairok sung gathering ungjak sung tabuk jotono orok phailajak baksa phaitongo tren phaimani sikang borok phaichoi bainai norokhai bo bisini sung hingke 51 kendroni saida sora bisini hambai जों दिनै सबाव खलायजाक दिनै बुबाग्रानि दैजो जाबाय रिंजाक कायसा दिनै मास गेदारिं दङ जोंनि सिन्डिकेट एडिसि सिन्डिकेट जों आरो थांनानै फायलाय दङ जांगुरि खालायदिं लायै जों जतनो खलायजाक दाबो तिरानो कस्त खालामनो बासै थांलायनो होनै जों खलायजाक जों दाबो थांलायनो कालायजाक ट्रेन बाइके बरनिसा आं 49 सामुनु बिसानि आंनि मुंखै बुमा देब्रमा आं ब्लकनि सेक्रेटारि नंनि बिसिनि बरक बसुक जरा असुक गोबां फायगोना सिनि बिसिनि जों फायगा 20-25 अंखका ओमफ्राय जोंखौ ट्रेन बासो थांनो दङ ओमफ्राय गारि बाय फाय दङ दिनैया बिसिबो तिनथा गारि मानजाक गारि बाय फाय दङ ओमफ्राय जोंखौथ' ट्रेन बाय अंख लायग्राखा जों गारि दं फिसा गायमाया गाबा ट्रेन बाय थांगानो होनै अंख लायग्राखा हामबाय बायनि मुंखे आंनि बुमुं रुमा देब्रमा हामबाय आं 49 सामनु दिनै केन्द्रनि जों आंखाय लारसरा बिसिखलायो कृष्णकान्तपारा जों दिनै आंनि मुं सासेनो आंनि मुंखौ अजय देबरमा जों दाबो खुमुलुंगर वानारिलाय दंखा ताम बागै थांसा दिनै जों बुबाग्रानि कायसा दिनै 14 तारिख 10 मार्च 2023 बुबाग्रानि कायसा जोङो रिंजाक दिनै आरो मास गेदारिं नाय मेगा मास गेदारिं आजागा जों दिनै थाङै दङ नंनि बिसिनि बसुर बरक थांगोना दिनै बिसिनि दिनै जों थाङै दङ जों 550-600 हाय बरक थाङै दङ दारानि मुंखा आंनि मुङा अजय देबरमा हामबाय एडिसि नि अंखखौ जों थांना फैयो मासे गेदारिं आरो जागा नखाय ब थाइनि बाय नखाय सलिंका थाना पारा नंनि बिसिनि मुंखे तामो दिनै बिसिनि मुंखैथ' हा बिसिनि बुं पन्चायत आननै सामनोसै नंनि बिसि बा ब्लकनि बसुक रक बरक फायगोना बरक तो दिनै बिसिनि 40-45 रकानाय ना बायनि मुंखे चिरां त्रिपुरा हामबाय जों मिटिंआव थानाय नंब थाइनि जों धर्मनगरनि ब बिसिनि बुं तामो बिसिनि बुङो माने नंब ब्लकनि जों ब्लक जुबराज ब्लक नंनि आयांनि बरक बसुक जना रक फायगोना दिनै आयांनि फायगा जों सिनि पारा जों 9 जना गोजान पारानिबो दङ नाना निनि मुंखे तामो अनिला देबरमा हामबाय जों दिनै थानायनि फायजा जतन साइमानो ससियेल मीडिया निउज जत जागोन दिजा दिनै बबाग्रानि फाकै निहिजाक जे खुंबुलङ मास गेदारिं जो मास गेदारिं जों उनुपति डिस्ट्रिक्टनि 51 फटिग्रा विधानसभानि जिनि पाबियासरा 50 जिनि चन्डीपुरनि सह कासावै थानायनि बागै बबाग्रानो लगरिना मगै जिनि मानथाय जिनि फरांथि सानायनि बागै जों थानायनि बागै थियार